Hey guys, welcome back to my YouTube channel. Angni YouTube channel आव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो दंफैयो सिमेन्ट सापरि ट्रेन साइडथिं जा भिडिअ शुट खालामनो कभार भिडिअ मैयायो मोनसेल' खालामनो हाबाय मानोना मैया बेटारिया जोबदों नालाय बेनि थाखायनो दिनै आरो बानायनो फैलायबाय आरो जोङो मानोना मोनब्रैमोन नालाय इनि मोननै आंनि मोननै दा बानायसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था तदि बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै चलो जोंनिया दा देलायनाया रेडि जाबाय ओमफ्राय आंनोसै सासेनिया जाथ'वाखै आंनिया जाबाय आरोना इयाव एसे खानाय बोजागासिनो सासेया भिडिअ शुट खालामनो थांबाय नै एसे टाइमा लेट जाबाय आरोना टाइम लेट जाबाबो जोङो दिनै शुटखौ लाजोबनांसिगोन आरो नङाबा जानाय नङा ओं गैया नै माला लाबोनो बावगारदों आं न'निफ्राय ओमफ्राय लाबोनो बावगारबाय नालाय माइनावनिफ्राय लाथ'बाय ओमफ्राय दा लानानै थांसै टाइमा एसे गोबाव जाबाय ओमफ्राय केमेरामेनाबो फैबावाखैसो दा नेबावनांसिगोन आरो चलो जायगायाव लकेसनाव सफैबाय जोंनिया स्कुटि लानानै एसे बिदिनो सालायनाय दङ बेखौ जोङो देखायसिगोन देखायनानै ओमफ्राय बेलेग जायगायाव थांनांसिगोन आरो जोङो दा बिराद धुला ओमफ्राय रुनसि खाख्लुमनानै दङ नै केमेरामेनखौ जोङो नेयै दासो आहिपाले केमेरामेना दासो सफैदो जोङो ओमफ्राय दा जागायनोसै आरोना जाबाय नै कैमरामैन हेलो हाय गाइस हम लोग यहाँ पे पिकनिक मनाने आया है जोङो फैदों भिडिअ शुट खालामनो गाइस नोंथांमोना नायबाय थादो जोङो दा शुटिं खालामसिगोन कभार भिडिअ शुट কৰিব আহিছো আমি आया आङो लेखाखौ लाबोनो बावगारबाय खोमा लेखाखौ लाबोनो बावगारबाय खोमा आङो बक्सायाव दङ सोलोंगासिनो एखे हिरि नुखादों वाव एसे गोजौ लामा गेजेराव फैनानै दासो गारि हगारनो सम मोनदों ओमफ्राय बैनि सासेया केमेरा सेट खालामगासिनो मा होनो केमेरा फिटिं खालामगासिनो बा माथो मा होनो DSLR केमेरा बायदि नुलायदों माथो जुम खालामबाथाय एखेबारे हेभि खामादों लेकिनावलाय माथो मटिटि साइज नुलायदों iya sose mosaनोसै आं जायगाया नै बरिया हेभि जागा गोसा होनलायदो बेयाव जोङो मोनसे सर्ट फिसा ओरैनो लासिगोन लानानै ओमफ्राय दा आरो बेलेगाव ओइ हाजो खाथिथिंजा थांलायसिगोन आरो हेल' गाइस नै जोङो बेयाव एसे ओरैनो भिडिअ लानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय था जाखिनि देखायनो हायो ब्लगखौ नोंथांमोननो देखायबाय थागोन आङो स' नोंथांमोना नायलांबाय थादो दाहाय आरो देखायबावनाय जागोन थिखा थांगोन जोङो हाजोथिंजा हाजो खर'आव बेखौबो देखायनाय जागोन बा गाबोनबो दंबावो गाबोननिखौबो नाय नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय था हेल' गाइस नै जोङो हाजो खाथियाव न' दङ बे मा न' नै सासे गेट फांगासिनो नङाबा सिखावफोर फैगोन ना ओंखायनो सिखावफोरखौ बोबथानो थाखाय गेट फांगासिनो ओमफ्राय जोङो नै सासेया फट' साफायगासिनो
जा मोजांखानो हेपी व्यू बहुत अच्छा है ये व्यू बहुत सुंदर है गाइस नै जोङो जायगायाव मोनफैबाय जोबोद गोजोननाय मोनदों जि मोजां जायगाया बिराद मोजां मोनदों माने शुट खालामनो फैदों जोङो ओमफ्राय दा होगोन ना होआ मिन्थिया होमबाबो जों जायगायाव फैग्रोबाय आरो शुट होयो होआ एसे सोंनांसिगोन सोंनानै ओमफ्राय शुट खालामनानै थांसिगोन आरो जों गोजौआव गाखोबाय दा मेंसोगारबाय मोसाखांबाय एसे मोसाखांबाय आरो एसे दंबावो टाइल्स गोजा बरिया मोजां बेयावबो गोजा मोनसे तिनताला बेनि उनथिंजा गोसोम जाजोब्बाय सेस लागोन मा जायोखायनो नै सिख्लाफोरा बरिया बरिया ओइ नै सासेया लाजिबाय नै सासेया मालाय फट' साफायगासिनो नै इथिंजा गोजा जाजोब्बाय ओमफ्राय दा गोसोम जासिगोन आरो सान्दुंआव एसे थाबानो मोखां गोजा जाबाय ओमफ्राय मोखां गोसोम जाखाबाय आंना जाखायो बिदिनो उपाय गैया महरखौ बिदिनो हरबाय ड्रेस चेन्ज खालामबाय नैबे ड्रेसजोंनो शुट खालामगोन जोङो पिंक कालार ड्रेसजों ओमफ्राय बेनि उनाव आंनि मोनसे दंबावो दुंना कामा क्या होगा घर जाना पड़ेगा नै सासेया जिरायगासिनो इयाव केमेरामेना बाबाय माने ना याबो रेडि जाबाय लामब्राया रेडि जानानै दङ नै बाला जिलायबाय नै ला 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 याव शुट लानो फैबाय नै जोंना मेनेजार प्रडाक्सना मेनेजारफ्रा सासेया फरेननि सासेया माबानि थाइलेन्ड आफ्रिकानि ओमफ्राय जोङो इन्डियानि अबाव इन्डियानि Hey guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरबाय। दा जोङो दंफैयो सिमेन्ट सापरि ट्रेन साइडथिंजा भिडिअ शुट खालामनो कभार भिडिअ मैया मोनसेल' खालामनो हाबाय मानोना मैया बेटारिया जोबदों नालाय बेनि थाखायनो दिनै आरो बानायनो फैलायबाय आरो जोङो मानोना मोनब्रैमोन नालाय इनि मोननै आंनि मोननै नोंथांमोना नायलांबाय था जायगाया बारा मोजां नङा थेवबाबो लानोसै आरो उपाय गैया नै सेस दंफाङा फिथाइ जाजोब्बाय सेस बेनियाव माबागासिनो बानायगासिनो Jada, mana? Aduh, kita acting apa saja? Kita dorai nih. Oke, ठीक है सर. Rolling, camera, action. Oh, good. एसे गोलाव गोलाव बानायनो हाया एसे गोलाव गोलाव बानायनो हाया इमान सर्ट बेवहाय भिडिअ शुट लागासिनो कभार भिडिअ बेवहाय लागासिनो ओमफ्राय नै स्टेशन खाथियाव ओमफ्राय जों दाहाय बै थिनांगोन बै दैमायाव जोंना मिउजिक नांलाया जाबाय दे एक्शन
गाइस नै जोङो भिडिअ बानायै माने दासो आङो भिडिअ लानो मोन्दों नै सिमेन्ट दैमायावथ' आं लाबायानो थायो थेवबाबो नै सिमेन्ट दैमायाव लाफैलायबाय आरोबाव मानोना जायगायानो गैया नालाय जोंनि सिमेन्ट सापरि एरियायाव जायगायानो गैया नालाय बेनि थाखायनो सिमेन्ट दैमायावनो लानाय जाबाय आरो स' भिडिअ आंना एसे गुसुङानो जासिगोन थेवबाबो नोंथांमोना नायदो आरो आंनि भिडिअ सफैगासिनो कभार भिडिअ नोंथांमोना थांनानै नायहै जिरि जिरि बोहैलांनाय हा हल ओइनो केमेरामेना बिराद माबा जाबाय मा होनो बिराद दुखु जाबाय मानोना आङो इच्छा लांबाय इच्छाबो जाया लामायानो गाज्रि गोजा बेस्राफ्रा सरालियाबो बिराद मेंबा मा खालामनो आरो आंनिनो भुल जाजोब्बाय आं इच्छाबो लानो लुगैयो मोननै मोनथाम माने इसोरो बाबाय आरो थेवबाबो लानाय जाबाय आरो नै गथ'फ्रा दुगैगासिनो ओमफ्राय इथिंजा खामानि मावगासिनो ओमफ्राय आङो ओरैनो जिरायनानै दं एसे थुख्रा मोनसे दङ केमेराया माने फुल जाबाय मेम'रि फुल जानायनि थाखाय दसे जिरायनानै ओमफ्राय आरो सनालिनि मोनसे दंबावो नेक्स्ट मोनसे दंबावो बिनिखौ लानानै ओमफ्राय जोबसिगोन आरो आं दा आङो जा भिडिअ बानायदों बिनि नामा जिरि जिरि फुजि आब'नि जिरि जिरि बोहैबोनाय होननाय मेथाइ आरोना नोंथांमोना थांनानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम बाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ दासिमबो नुवाखैबा थांनानै नायहैथां मोनसेया एसबि क्रिएसन मोनसेया आंनि भाइग' अफिसियेलावनो जिरि जिरि बोहैलांनाय